बतझरयाव मासे गोथां मै बोखांदों। बतझरा हाग्रा बिफाननि मावखुलिनि साखाथियाव थानाय कुटा बाग्रा गामियाव फुंनि समाव मासे मैखौ गोथाङै हमनो हायो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा। बतझरा हाग्रा बिफाननि हाग्रा रैखाथि होग्रा राजीव दत्तनि दैदेननायाव मोनसे हानजाया कुटा बाग्रा गामिनिफ्राय हमनो हायो जाथोसे हाग्रानि मैखौ। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सिगाङाव मदाथि हाग्रानिफ्राय सिलाइ दैखौ सानस्रिनानै बारबोना कुटा बाग्रा गामि गेजेराव हाबफैयो। बे उनाव गामिनि रायजो राजाफ्रा दावराव दावसि जानायाव मैया जेरैथिंबो खारनो लामा मोनैलाय हाग्रा रैखाथि होग्रा मावफारियाफ्रा हमनो हायो। उनाव मैखौ क'क्राझारनि सरायखेला रैखाथि मावखुलियाव गथायहैयो होननानै हाग्रा बिफाननि बिबानगिरिया फोरमायदों। मैं राजीव दत्त बतझरा प्रतिरक्षा बाहिनीर इनचार्ज है। আজি ৰাতিপুৱা পুৱতি নিশা আমি এটা খবৰ পালোঁ যে মদাতি পাহাৰৰ সিপাৰৰ পৰা এটা হৰিণ জংঘলৰ পৰা ওলাই গাঁৱৰ মাজত সোমাইছিল। খুব সম্ভৱ ৰাইজে তাক খেদাখেদি কৰিছিল। পিছত সি হৰিণটো চিলাই নদী পাৰ হৈ আহি কুটা বাগ্ৰাৰ দ্বিতীয় খণ্ড গাঁৱত সোমায়। তাৰপিছত তাৰ ৰাইজে আমাক খবৰ দিয়াৰ লগে লগে আমি ৰাইজৰ সহযোগত এই হৰিণটো কৰায়ত্ব কৰোঁ। কৰায়ত্ব কৰাৰ পিছত দেখা গ'ল সি খুব ক্লান্ত আৰু অৱশ হৈ পৰিছে। তাক সহজে আমি কৰায়ত্ব কৰিলোঁ। কৰাৰ পিছত আমি সেইটো ইতিমধ্যে ৰেস্কিউ কৰি আনি আমি আমাৰ কোকৰাঝাৰৰ চৰাইখোলা ৰেস্কিউ চেণ্টাৰত পঠিয়াই দিয়া হৈছে আৰু জানিব পৰা মতে সি সম্পূৰ্ণ সুস্থ হৈ আছে। এতিয়া আজিৰ ঘটনা এইখিনিয়ে আৰু মানে কোনো হৰিণজনী কোনো সংকট অৱস্থাত নাই বৰ্তমান সংকট অৱস্থাত খুব ক্লান্ত হৈ আছে। অৱশ্যে সি ভাগৰি গৈছে আৰু নদী পাৰ হৈ আহিছে সি প্ৰাণৰ ভয়ত। খুব সম্ভৱ কোনোবাই দুষ্ট চক্ৰই তাক খেদিছিলে, কিন্তু যি হওক মানে ওপৰৱালাৰ আশীৰ্বাদত তাৰ জীৱনটো ৰক্ষা পৰিল আৰু আমিও যথা সময়ত গৈ উপস্থিত হোৱাত আমাৰ হাতত আমি কৰায়ত্ব কৰিব পাৰিলোঁ আৰু ফলত এতিয়া ৰেস্কিউ চেণ্টাৰত আছে, এতিয়া ভালে আছে। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।